एक्चुअली तो एमएलए सारे কিবা পৰা দিছে আৰু আমি আশা কৰিম কি এই পইচাটো আমি ভাল এটা কামত ব্যৱহাৰ কৰিব পাৰোঁ এইটো আশা কৰিছোঁ एमएलए सर रञ्जित बस्मतारी सरले दिनुभएको अन्त 5000 दिनुभएको छ अनि आशा छ हैन हामीलाई म चाहिँ के रे स्कुलको फिसमा दिन्छु हैन अनि एउटा राम्रो कामको लागि अनि त्यसमा धेरै धन्यवाद गर्छु हैन रञ्जित बस्मतारी सरलाई थ्यांक यू अगाडि कहिले पनि पाएको थिएन हैन फर्स्ट चोटी हो त्यो भएर थ्यांक यू सो मच सर यो चाहिँ म स्कुलमा युज गर्छु कलेजमा आङो गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिग्रोगोन दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोंनि दानि सोलिफु बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा मोनफ्रोमबो समष्टियाव दिनै एमसिएलए समष्टियाव जोंनि गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि जे सेक राननाय हाबाफारि बे सेक राननाय हाबाफारिखौ जोङो जोंनि 12 नं सोरां ब्लक कमिटि अफिसियेलनि मावख'आव जों दिनै लादों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि जा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ जोङो साबायखर जासिनांगोन जोंनि बिटिआरनि इएम सार रन्जित बसुमतारी बिथांनो जोङो साबायखर जासिनांगोन दा बिथांमोननि जे सरकारनि गेजेरजों बा जोंनि इउपिपिएलनि सरकारनि गेजेरजों नैबे फरायसाफोरनो जे जायफ्रा दिनै हाई सेकेन्डारि फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै बिए फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै एमए फरायगासिनो दङ बैसोर फरायसाफोरनो जोङो सासेयाव 5000 हिसाबै जोङो मोनसे स्कलारशिप जोङो होनो हादों जों आसा खालामगोन बे स्कलारशिपनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव जे फरायनाय बिथिङाव बे फिसा अनसुंथाइखौ मोजां खामानियाव बाहायगोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो थांनाय समावहाय जोंहा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड सुरित फान्ड बेखौ जोङो जोंनि नैबे समष्टियाव 400 सा मानसिफोरनो जों होखांबाय दिनैहाय नैबे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जायफ्रा दिनै फरायनाय बिथिङाव न'खराव रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ लोरबां न'खरनि सुबुंफोरनो बा फरायसाफोरनो नैबे गियान सोरां बिथांखिखौ जों होनाय जादों आरो बेजों लोगोसे नैबे जोंनि समष्टियाव गासै दिनैहाय जोङो 200 सुबुंनो जों होनाय जादों बेनि गेजेराव गुबुन गुबुन जोंहा बाहाय हारि माहारिनि सुबुंफोर दङ बाहाय जोंहा नोङो बिहारिफोर दङ बाहाय जोंहा राजबंशीफोर दङ बाहाय गोरखाफोर दङ बाहाय राभाफोर दङ बाहाय बर' दङ आरो गुबुन गुबुन जोंहा हारिफोर दङ दा बिथांमोननोबो जोङो नैबे अनसुंथाइखौ बयनोबो समानैनो जों होनाय जादों